खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मा भिडिअ लाबोदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर जोंहाबो फिसासा गय बागान दंमोनथ' थेलेबलेबनो दा बेखौनो दानस्रांहोदों आरोना बिराद हाग्रा दुजोबबाय बिराद गोबाव जाबायमोन दानस्रांथारिया माने समखौनो मोनाखै आरोना सम मिलायथाराखै दानस्रांनो होननानै जोंहा दिनै जों गामिनिनो फंबायमोन बिथांमोनखौ आङो गय बारिनि जे हाग्रा बेखौ दाननो थाखाय हाजिरा होदो आरोना नैबे गरम बन्दनि समाव बिसोरो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामना थानो होननानै हाजिरा मावनो फैदो आरोना गथ'फ्रा दा खोब मोजाङानो जादों फरायनायजों लोगोसे बिदिनो गेजेर गेजेर खामानि मावनाय बे हुदाखौ लांनाया मोजाङानो जादों आरोना बिथांमोना दा माबायदि दानस्रांदों बेखौ नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय लोगोफोर थालिर गायदोंमोन आङो माबायदियाव थायदों नै नायलाय थाइनैल' थायथारदों ओमफ्राय फिथाइयाबो बिदि थाइजायो थालिर गायनाया फिसासायावनो थायदो आरोना मा थालिरथाय मिथियाबो आंथ' जानला मोनला गायदों आरो थालिर दंफां नालाय थालिर दंफां नै जोंना हाजिरा मावग्राफ्रा नै फंबायमोना बिसोरनो नै खावगासिनो मालाय मा नाम मोनलाय जोंना मोनथाय बसुमतारी ना क्लास बेसेआव फरायगासिनो दा नों 8आव ना क्लास 8आव ना ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनो मोजां मोनोना थिग दं दा एथिम फंबाय सानै दंबायो बिसोरबो फरायगासिनो मायाव फरायगासिनोथाय बिसोरो खामानिबो होखायो मावनाया बिसोरो गोग्गानो नै फंबाय सासेया नोंना मा नाम मोनलाय संबिजित बसुमतारी ना संबिजित बसुमतारीनो क्लास बेसेआव फरायगासिनो क्लास 8आव ना बा बिराद बरिया नैथि फंबाय सासे दंबायो बिथांमोनाबो गामिनि गोजा आरोना दे नोंनालाय नाम गैया मा नामानो नाम गैया मा नाम देलाय खोन्थालाय खोमथा बसुमतारी ना खोमथाग्रा बसुमतारी होननानै लोगोफोर बिनिया बिथांमोना फरायनायजों लोगोसे खामानि मावनायाव खोब गोसो गुदुं आरोना मोजाङानो जादों देहाखौ खस्थ' होयोब्लासो फरायनायावबो एसे मोजां जायो नै लोगोफोर नै बेबो नै थालिरा माबायदि आं गायनाय थालिरा मा फिसा फिसा जायोब्रा मानसियानो फिसा नालाय ओंखायनो बेबायदि फिसा फिसा जायो आरोना थालिरा नै लोगोफोर दायो जोंहा साहा लोंनोसै नै जोंना मावथिफ्रा साहा लोंहोबाय दायो माजों मोनलोंखोथाय दिनै बोथोरा थान्दाखाय एसेबो मेंनाय बानाय नाङाखैनो बिराद होखावथारदों आसोलफ्रा नै जोंना मावथिया मेंनाय मोनदों ना मोनाखैमोनथाय मेंदों एसे बानाय मोनदों ना मोनाखै संबिजित मोनाखै दा जोंना नैबेनो बिसिनि ग्रुपनि लिडारा
जाय जायनो हाजिरा नांगौ बेनाव कन्टेक्ट खालामफैबानो मोनगोन बेनो आरोना जोंना खानायाबो डेन्जारसो माजों माजों होखो साहाजों काटा बिस्कुट ना जायोलै बोलो मोनोना बेफोरखौ लोंबासो जाबासो साहा लोंनोसै लोगोफोर नै आंबो लोंसै खुरियावसो लाबोदों साहाखौ एकदम हाजिरा मावग्राफ्रा एकदम उदै बुंलायलायनाय लोंनायनि आरोना एकदम खामानि मावनायाव मेङो नालाय ओंखायनो एसे बुरजा बुरजा लोंखानांगौ नालाय ओंखायनो खुरियावनो होबाय आरो काटा बिस्कुट गयबो जायो दा नोंसोर गयबो जायो गय जाबाय आसोलफ्रायनो गय जानोसै लोगोफोर गय नोंसोर जागोन ना जाया आंथ' बिराद रायख'न जायो लोगोफोर साहा लोंखांबाय जोंहा नै साहा लोंखांबाय गय बारिया नै नै लोगोफोर बिथिंजाय एकदम हाग्रायानो हाग्रा मा अबस्था जानानै दंजोबो नै एकदम दाननोनो सोलाबथाराखैमोन दिनै साफा खालामजोबनोसै बिथिंजाय दानजोब्बाय नै बिथिंजाय दानजोबबोबाय आरोना लोगोफोर 12ता जाथारसिगोन नै दा 12ता जानाय लोगो लोगो ओंखाम जानो थांसिगोन आरोना बिसोरो दा बिनि उनाव दानफैलायसिगोनलाय ओंखाम जाखांना फैनानै दा माबायदि दानदो आंथ' दा थानो मोननाय नंला नोंसोरजों होखावलाबायदो दाहाय नै थिं बिराद गोलाव दंबायो लोगोफोर खमायबो बारा बुरजा नङा लोगोफोर 3.5 बिगासोल'सो जागोनदां